खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङै दं होननानै जोंबो मोजाङै दं बाट बोथोरा मोजां नङा ओरैबायदि गरम सानथामनिफ्राय लानानैहाय बिराद गरम जागासिनो दङ ओरैबायदि सान्दुं नै दाबो सान्दुं बायरायाव ओंखारनो हाया बाट जोंनि गथ'फ्रा बायरायाव ओंखारै दा फुरा सोमजोब्बाय आरोना माइसुंबो बेरबाय दिनै जाहैबाय सानडेखाय दिनैहाय बयबो छुट्टि ओमफ्राय र' आं नोंथांमोननो देखायनो दे बिसोरखौ बिराद गरम जाबाय बोथोरा बायरायाव दा ओंखार दे सोमजोब्बाय बोरै देखायलाय नोंखौ नायनि देनिसा खारलांबाय बोरै रिदिमायालाय रिदिमा सोंबाय रिदिमायाबो माइसुं ओंखारजोब्बाय नै लाजिदों बोरै नोंलाय नोंबो लाजिफैबाय भिडिअ नायदों बाबाया भिडिअ नायदों फै मेंग' जानोसै फै मेंग' आबौआ मेंग' लाबोदोंमोन ना मेंग' जानोसै फै आं थाइजौखौ दहायनो हानानै दोनदों बिसोरनि थाखाय दायो सिखारबाय नालाय ओंखायनो होनसै उन्दुदोंमोन बिसोरो दसे न'नि नङा बायनाय आरोना न'ना जाथ'वाखैनो आरो ओंखायनो बिसोरो मेंग' जानो मोजां मोनो नालाय ओंखायनो होनसै बाट गस्लानि हालोदा दायो गाज्रि जासिगोन आरोना पिस मोननै होग्रोनोसै जाहाथे गारा नै मेंग' फै नै बेहायनो जाफै किचेनावनो बेयाव जानो दे नै मेंग' ना दे जादो दे मेंग' दे जादो गोदै दे नोंहा मा नायबाय थाखो हुइ तनिषा जादो Wow, tasty. खुसि जाबाय आयु दे जादो आब' रिदिमायासो जाजोबगोन नङाबा दा जादो हेप्पि जाबाय ने जानानै दे जादो दे बा सोलोंबाय बा जा सान्दुं नै नायलाय आयु जा सान्दुं गोसा इसु दाखालिनो सफैबाय जोङो न'आव ओरैबायदि माने जि लांनाय दङमोन ओमफ्राय सुस्रानाय खामानिया जोब्बाय बाट दाबो खननाय मानाय खामानिया जोबाखै आंना माखासे दंबावो नै गथ'फोरनि दासो दिहुनदों आङो बेगनिफ्राय खामानियानो जोबनो थाङा मथथे ओमफ्राय बेफोर खामानिया स्र' जाबासो आङो एसे सान्थि मोनसिगोन आरोना मानो होनब्ला आङो बेबायदि माने खननानै दोनाबा माने एसे असिडि जायो आंहा एकदम इलु जायो आरो ने दासिमबो मोजां खालामनो हायाखै माने आं सुखुवा मोनो आरोना थानो थाखाय ओंखायनो आङो दायो सम मोननायावनो साफा खालामनानै लानोसै खननानै लानोसै माखासे जिनिसबो दङ जायखौ जोङो माने गारनांगौ गस्लाफोर दङ बिसोरनि जाय माने जाला मैला जाबाय बेफोरखौबो गारनांगौ दङ नै बेफोरो खननानै दोननोसै ओमफ्राय बे बेगावहाय आंनि दङ नङाब्ला बेबायदि दोननो आङो मोजां मोना आरोना बायरायावहाय फैलायबाय सासे आयु लाजिबाय रिथिमाया इसे लाजिबाय ओमफ्राय बै कार्टुनावहाय आंनि लेखा दङ फुरा रुमानो मेसि जानानै दङ आरो बिसोर गेलेलाबायनो थाखाय बनानै दोनदों आयु मा लाबोखो साराय बेहाय लाबोनाङा थांदो किचेनाव दोनहैदो मा संनो ओंख्रि संनो इसोर थां दोनहैदो थां सना दोनहैदो थां गेलेग्रा जिनिस बायना होनाङा नोंथांमोना गथ'फोरनो उनावहाय बे थोरसि लथा बेखौनो होदो बेजोंनो गेलेगोन बिसोरो बिनि दैखौ मानो बिदि खालामगौ मा आइडियाया एसे मारैबा मारैबासो आबै नाय आयु नाय आबै नाय सारायनि दैजों दुगैनो नागिरदों नाय ओरैबायदि दुगैगासिनो दङ गथ'फ्रा माने जोङो हमथानानै लाखिनो हाला बिसोरखौ सानसेयाव खनथाम गाहाम दुगैयो जुदि लोमजानांगौबा मा जागोनथाय मोनथिया बिमा बिफायासो मेगन मोदै जागोन आरो बिसोर गावसोरबो खस्थ' मोनगोन आं बेखौनो लुबैयो जे बिसोर लोमजायाथों जि सान्दुं
बापरे बाप बेहायथ' गानो हाया ओरैबायदि अर बायदि जानानै दङ बियो सारायनि दैजों माबागासिनो मोखां आथिं आखाइ सुगासिनो खायदायानो आलदासो ए खिन्थानायखाय बांद्राय खालामनानै देखायबाय नै खायदायानो आलदासो सिख'लाया ओइ जालायबायना आयु साराय सिख'लायदों आयु एसेयाव थानायनि गोलोमजोब्बाय गैया नुवाखै मा माइसुं बेरजोब्बाय दावदै एवैयाव माइसुं ओंखारजोब्बाय मोखाङानो थाइजौ जादों माथो लेंब्रां जाजोबखो थाइजौ जादोंमोन ए माबाया बेजों खुसेर जादों जों दायो दसे समनि थाखाय बायहेरायाव ओंखारलांनो नागिरदों नै तनिषाया गय जागासिनो जा बुरजा गय लादों नै आखायाव रेडिमा नों मा लादों सोरनि बे बाबानि ट्रेन ट्रेन फैदोंथ' आरो ट्रेन फैदों नालाय बेथिंजाय ट्रेननि सोदोब खोनादों माने ट्रेन होनगासिनो आरो ट्रेन थांसै ना बेरायनो बुम बुम गाखोबाय ना हेपि ना तनिषा हेपि गय बिदों सासेयाबो बाबानिथ' आरो गासैनिबो खुगायाव गय गोजा गय खाबारि गोजा मैया दसे बेरायना फैखांनायनि उनावहाय न'आवहाय आलासि बिबोनांमोन फैदोंमोन नालाय ओंखायनो बिजि थाबाय ब्लगखौ बानायनाय जायासै आरोना दायो नै नेक्स्ट मर्निं आरो दिनैहाय आइमोननि स्कुला बन्द'नो मोजांसो मोनदां बन्द'खाय दिनैहाय सानावबो बिराद गरम जागोन आरोना ओमफ्राय नै बेखौ आङो एसे गोजौनिखौ सुस्र'नो थाखाय बायहेरायाव दिहुननानै दोनदों माने एन्जर खिनानै दोनदोंमोन आरोना ओंखायनो सबाय बिमा खानो नागिरदों न'आवहाय बाबाया गायनानै दोननाय फैद' थांगोन हा सुबाय नै जों जाबाय बेक टु भिलेज लाइफ अ माय गड सेस न'आव सानैबो माने समान हा सुगासिनो दिनैहाय नोंथाङा नामा थांखाया देन्जारसो आबै फैबाय दानाबा आबैजों खारफायाबानो जाबाय येस आबैया हनै ए उल्थासो लांबाय आयु सेस थांफासिगोन दानाबा आयै जेबो नङा हासुनायसो माने हासुनायसो सोरनि न'आव थांगासिनो लाङानो आबैया नांथ'वानो नोंसोरखौ फै टाटा नङा फै ओरै फै मामाथ' आबैया माम सङोनो नोंसोर दा जाफै माम आबैनाव इस आं लानांसिगौ आदै मोना सिखारदोंना सिखाराखै सोंलाय आदै होनहरलाय आयु बापरे थिखोदो मा फै आबैया ओंखाम संनांगौ फै थांसै फै आं हमगोन दे सिखारदो नै थां ए मोजाङै लेंबा मैयानोथ' बामख्रबनानै लानानै फैबाय जोङो सानैखौबो थ' दानाबा जोङो सबाय बिमा खाहैनोसै जि सान्दुं आयु बिराद गरम जागोन बना सोर लाखिनांगौ बोराया जानोबो गालांगोन आयु जा सान्दुं दहायनो खानो नागिरदोंमोन आं ओंखायनो ओरैजायना खुमब्रानोदां बैसां बानायनानै होदों बाबाया खुमब्रा खानोसै जेसेबां मोनो न'नि आन्था नालाय नै जिंखाफ्राबो न'ना थाइदों जा एसे मोनजायो न'नि अर्गेनिक ना बिराद थैयो जोंनो बेनो थैयो बेनो दा आरो बेनो आग्लायलांनानैहाय सेवख'लांबावगोनसो जोंनाव ओरैबायदि आं बेबायदि खानो बिराद मोजां मोनोब्रा गायनोसो रोङा खानो जानो रोंथारो राजायाबो रोङा बेफोरखौ गासिबो बाबायासो रोंजोबो आबादारिमोन जाहैदों आं सम मोना आंबो रोङोब्रा गायनो आं रोंजोबो बाबाया गोदो आबादारिमोन नामा आबादारिसोमोन आरो एक्सुवेलि जों बर'फ्रानो आबाद मावनानैसो जाग्रा हारिखा नालाय देन्जार गुवार गायखायोमोन आलुफोरखौ बाबाया ओमफ्राय जाजोबोमोनबो जाजोबो सेस जायोथ' बेना आखाइया मोजां बाबाना फानलुखौबो जि बुरजा गायोमोन बांगाल फानलुखौ बांगाल फानलु माखौथ' गोसोम फानलु थायोना मोनसे बारा आलुआ ओमफ्राय फानोमोन टमेट'खौबो जा बुरजा गायोमोन नै एम्फौ नांदों माथो एसे एम्फौ माने नों बाहेरनि एम्फौखौ मा होनदों नैबे जिबनाव सिफान खारो बियो बाथा दं
इन्ट्रेस्ट मोनथारो आं बिदि खानो खिन्थु साफाल' जानांगौ आरोना जायगाया ओमफ्राय हाग्रा दुबा हालाबो आं फैनो जाबाय नै बोथिसे आरो बे साननैसोआवनो माने मा गाबोननो राजोबगोन गाबोननो जानो हाबावलायसिगोन आरोना राबायथ' आरो खानसै होनबाल आं बेखौ बिनि बिलाइखौ आं मानोबा बिननि बिलाइ बायदिबो मोनो एखेना जादा बिसोरो बिननि जाद खारै जानो लुगैदां मैथा बांगालनि खारै नाजोंहाय आयै मा होननो मैथा गोखैयाबो दङ ओमफ्राय ओरैजाय फाथो ओमफ्राय बे गोजा गोजाया माथाय दाङा नामाथाय जोंनाव दाङाया ओरैनो हारसिंनो रज'यो रज'लाबायखाथारो नै बेफोरो फिसा फिसानो बै न' सिङावहाय न' माने बाउन्डारि सिङावहाय दंबावोसो दाङा गिदिर गिदिरनो ओमफ्राय नै आं गायना गालांनाया फालेङा बैथिंजाय टाबावबो दङ बोरायलांबायसो जायाबा माथो सेवालिया दाबो बारदों मानोथाय काति मासावसो बारो खायलेंसो जालांबाय दंफाङानो दानना होनांगौ बिराद समायना मोनो आं बे बिबारखौ मोदोमनाया बांद्राय थाया नामा बे समना काति मासना बिराद मोजां मोदोमो ओमफ्राय बेखौ काति मासाव जाखाथारनांगौ आरोना देहानि थाखाय मोजां गोलोमजोब्बाय खोमा आङो आयै दे दुगैदो दे नै बेलाव ना मा बिलाइ ओइ नै बेलाव बेयाव हो गैयाव हो बेयाव नङा बेयाव हो बे प्लास्टिकआव जुथाखौ माबानानै जुथाखौ बरननानै सोनोसै खिनाय हासुनाय गथ'फोरनि मैला मैथा गारनाङो गाराबाबो उफाय गैया बेयाव सोदो होमबालाय बे माबाखौथ' जाथारनाङा सिलिका जेलखौ मोजां नङा बे बुस्थुआ बेखौ माने फांगास नाङिनि थाखाय बे जुथा गोदान बेग गोदान गस्ला गोदानफ्राव सोना होयो बेखौ खया नै गायजोब्बाय आरो लाइनाव बे लाइन मोनसेयाव रिदिमाता निसानि मेकआप बक्स फैगोन मेकआपनि आइटेम्स गायसनजोब्बाय जा मोजां देरबाय बे खामब्रेंगाया थायथारसिगोन थ' जानोसै नैबे लिसु बेबो बिराद मोजां साइस्थ' जाबोदों केयार लानांगौ केयार लाबासो मोजां जायो जिनिसफ्रा नैबे लिसु बै खामब्रेंगा नैबे नारें जुम्ब्रा ओमफ्रायहाय चाइनिस खमला गल निम्बु आसामनि गल निम्बु बिराद मोदोमो नैबे प्लाम नैबेबो गल निम्बुखौ बुरजा गायदों आं माने एसे फानथावना जानायनि नैबेहा माबा काटिं होदोंना फिथाइ थायदोंना बियो फिथाइ थायबाय बोरायबायना बियो नै बोरायबाय जों हाबा जाजेनबानो गायनायमोन नामा ओंखायलै हाबानि सिगांबावसो दां हाबानि सिगां नोङो लाबोनानै बै टाबाव गायदोंमोन बैयाव गायस्लायफैबाय आङो हाबा जाखांनाय गार्डेन स्टार्टिंआ बिसिनिफ्रायनो जादों बोरायखौ बोखारनानै होजोबनांगौलै बिनिफ्राय नैफोरखौ साफा खालामनांगौ एम्फौ फांगास नाङो नैफोरखौ दोननो नाङा बिलाइ गोलैनायफोरखौ मोजां नङा बेनो बेमार आजार खालामो मिथिबाय रायजोफोर नैबेबो साइस्थ' गैथारलामोन बेखौ काट खालामनानै रिभाइभ जाबाय बुस्थुआ मोजां ग्रथ लादों बा बेमाया जा गिदिर सान्दुं गोसायाव ओंखारलायबाय सानैजों खामानियावहाय माने बेंकआव खामानि एसे दङ आरोना ओंखायनो जोङो सानैजों ओंखारबोलायबाय गया बोरो खुगायाव थैखागोनहाय आंनि गथ'फ्रा फुरा सोमजोबसिगोन देग्लाय आरो बांसिन गरम जागोन एभ्रि इयार एसे बारायबाय थायो गरमा ग्लबेल वार्मिं स्पिना मानसिफ्रा ओंखायनो जायो जा मोजां बारनानै दङ नै सनालिया बिलाइयानो गैया बेहा बिबारल'सै जों दायो नै मोनसे नार्सारियावहाय हाबफैबाय हरिसिंगा गोलैयो आरोना बियो जोंनि खामानिखौ फोजोबनानै दायो जों बेहाय फैदों नायनोसै बेहाय मा मोनो मेइनलि जोङो फिथाइ सामथाइनि बिफां लांनो फैदों आरोना मोनोना मोना नायनोसै बेहाय गरम
गरम सान्दुङा थैखागोनसो बिदियाव खामानि मावनो हानाय नङा माथो ना फिनायनि फै माबा दं दङनो एभकाड'नि दंनो ए आच्छा नायनोसै जोङो एसे मा दङ गैया जोंहा मोनसे लांनो फैबाथाय मोननै मोनथाम आखायाव थांफाखायो गायखानांगौब्रा दा गायबासो उनाव मोनगोन ना थाब देरगोन नैबे माबा नामा आमलाइ है आमलाइ नङा बियो बिफां थै आमलाइ नङा बिनिख्रुइ फिसा आमलाइ बिफां गायनानैनो मोनथिबावा नामा नोङो बै ग्रिन हाउसआव मा दङ नायदिंनिथ' ओमफ्राय नै हवाइट हाउसआव मा दङ जि गरम जागोन बे थलाय नायनि सान्दुं थेवबो जोङो फैदों सान्दुं जों सानैना बिराद शक आरोना बे शकखौ आङो बिथांनो होबाय सनबाय बे बेरामा नायनोसै नै हाबबाय जोङो दा हवाइट हाउसआवहाय आयौ मासि गरम हब मोनखाबाय एभकाड'खौ नागिरनानै फैदों आरोना जोङो सिगां गायदोंमोन बाट जोङो गुवाहाटियावहाय थांनानै थाहैनायावहाय बे एभकाड' बिफाङा थैनानै थाबाय दा ओंखायनो गोसोआ दुखु फारसेथिं एभकाड' फिथाइनि बेसेनखौ नोंथांमोना मोनथिखायो बेसेबां बिरादथार थाइसेयावनो मेरला जायो आरोना बेसेना ओंखायनो माने जोङो एसे दामि फिथाइखौबो गायनो सानदों जाहाथे माने न'आवनो खानानै मोनजायो आरो बांद्राय जायोबा फाननोबो हायो एभकाड' बेखौ लानोसै आंखौ बेखौ फांसेयाव बेसेबां 350 खम जाया बे बानानाया दंखायो न'आवहाय मियाजाकि दङ लाजागोन मियाजाकिखौ लानि दे मियाजाकिया मारै गोजा बे ब्लेकस्टन आच्छा नै ब्लेकस्टननो बियो बे मियाजाकि मा नाम बे रेड बानानाया गोथाव गोदै खामथाइजौ ए गोथाव जाग्राया ओंखाम थाइजौआ आच्छा औ बै जाबाय बानाना बे दङ रेड बानानाया नैबे ब्लेकस्टना गैया ओमफ्राय मियाजाकिया गैया जाबायबो जोंना ओमफ्राय दाम दर खालामसै एसे खमलायबा मोजां फिसाजोफोर उन्दैयावनो गायखानांगौ देरबाथाय मोनजानायनि ना कमप्लेन खालामैनि औ नै बिफांनि मुङाव होलायबाय जोङो 1100 थाखा जेबो नङाना बिफां गायनायावहाय मिथिंगानिबो मोजां जोंनिबो मोजां औ नै दानाबा आंनि फिसाफोरनि आखलखौ नाय मोखांखौ नाय बोरै मोखांखौ नायनि मा फुनखो जाया खुयो जाया ओमफ्राय नै गासिखौबो गारलाजोब्बाय ओमफ्राय नै पाउडारा आंनि ड्रेसिं आयनायावहाय फुरा मैला जानानै दङ आयै खामानि बारायबाय आंनि फिसाफ्रा खामानि बारायबाय बेखौ हाया बाबानो हो हायोना हायानो बाबाया आदा सेस एसपुलिन फोनजोब्बाय नै मोदोमावहाय हायाखैनो दायो नै राजा संनाय बिथैजों ओंखाम जानोसै बिथै संदों आरोना जानो लुगैनानै बेया दिनै संबाय आरोना नै वाव सोरनि फेभरेट बेयो बिथैया कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरदो आइ होप गासैनिबो फेभरेट बे जोंनि बर'फोरनि ओमफ्राय मा दङ बेहाय दालिजों दाङा जानोसै दायो गोथावनो ओमफ्राय बे दंमोन एसे बयलार एवनाय जानोसै टेस्ट खालामनानै खिन्थानोसै आङो राजा संनायखौ yummy गथ'सानिखौ फुथुबाय दायो आंबो दसे सम रेस्ट लानोसै ओमफ्राय ब्लगखौबो आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय